असमिया रावा जि मर्यादा बर' रावाबो एखे मर्यादा नाथाय बेखौ जों बाहायनायनि सायावसो नङाबा बे लिरनायल' जानानै थागोन आरो बर' रावा माने अलरेडि दा आसामनि अफिसियेल राव असमिया राव थाखानायखाय लोगो होननानै बुङो अदेबानि लोगो होनोबा समान समान कसारिफोरनि जि बायखोन्दा नेरसोन डिमापुरनि आरो मोनसेया जाहैबाय कामाख्या मन्दिरनि जितु आर'नाइ आगरनि स्ट्राक्चारमोन बायनानै दङ बे स्ट्राक्चार बे मोननैखौबो आसाम आयेन आफादनि गेटआव दा गायसननायनि राहाखौ लानाय जादों। खुलुमबाय लोगोफोर आं दिनै थिक 3:30 बिदि समाव ओंखारदोंमोन नैबे बांगाल बस्तियावहाय ओरैबो बर' गैया ओरैबो बर' गैया दुनियानि बांगालफोर गोजा मुस्लिमफोर गोजा हारसिं थांदों जिहेतु आंनि मुस्लिम फलोवार्सफोर दं कयेकजन बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनो मोनथि रोङा हर लाखिनो सानदोंमोन आं सम सम मालाबा थानो बाब्लाना बिसोरनावनो थांना थायो हरबो थानानै फैयो बेस्राफोर एकदम गावनि मानसि बायदि खालामोना मालाबा ईद समावबो आं नुजाहैयो लोगो लानानै फैयो बिदि आरोखि तो जाय हक जेखियानो जादोला सार बिश्वजित दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनाय ना मानो होननानै बुङोबा जोंनि बर' राव ना बर' लेंगुवेज ना बे सोदोबखौ माने एसामिसाव जेब्लानिफ्राय सार बिश्वजित दैमारिया बुंथिगिरि जादों अब्लानिफ्राय बर' रावजों फ्रायानो बुंदों आरो जों खोनानो मोनबावदों सार बिश्वजित दैमारिया आसाम एसेम्ब्लिनि गेट मोखाङाव जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोननि खुन्थियाखौ बे सप्तानि गेजेरावनो गायसननायनि खोथाखौ फोरमायदों खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों तो बेफोर होनबा बेसेबां देरगाथाव बाथ्रा ना जोंनाव गोबां एमएलए जांबाय मन्त्रि जाबाय माबा माबि जालांबाय नाथाय बे रावखौ जों गोसोखाङाखै बेफोरखौ गोसोखाङाखै किन्तु दा नैबे आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि हिसाबै सार बिश्वजित दैमारिखौ जों गोबाङानो बायदि रोखोमनि खन्थाइ लिरदोंमोन दाखालि बिक्रमा मोनसे बाखनायदोंमोन तो बेखौ जोङो खोनानो मोनदों बे बिश्वजित दैमारिखौ मानोथो एफाराब बाखनायखो बेफोरबायदि बाथ्राखौ जों अभारफोननि गेजेरजों कयेकजन मानसिफ्राना बाथ्राखौ बुंहरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनैहाय जाय मानसिखौ दिनै गाज्रि बाथ्रा बुङोमोन ना बै व्यक्तिफ्रा दिनै बिश्वजित दैमारि सार बायदिया दिनै आसाम एसेम्ब्लियावहाय जोंनि बर' रावजोंनो बुंनो हासिगोन खारन जोंनि बर' रावखौनो एसामियाव ट्रान्सलेट खालामना होग्रा गोबां मानसि जबबो सोनानै होबाय खारन बिसोर बुंनो हासिगोन बै समाव बुंदोंमोनब्लाबो रावबो ट्रान्सलेट खालामनानै होग्रा गैयामोन जोंनि बर' सुबुंफोर दा जोंनि बर'नि एमएलएफोरनो मन्त्रिनो मा बायदि रोखोम बै सुबुंफ्रा दिनै बर' रावजोंनो बुंनो हासिगोन होननानै सार बिश्वजित दैमारिया बुंलांदों आरो बिनि बाथ्राफोरखौनो जों एसे खोनासंनानै लानि आरो जुदि नोंथांमोना आंनिखौ स्किप खालामनानै गार ओमफ्राय बिनि उनाव बिश्वजित दैमारि सारनिखौ नायलांबानो जागोन मानो होननानै बुङोब्ला बियो जों बर'नि थाखाय बै समाव एनडिएफबिनि खोथाफोरखौबो गोबां बाथ्रा बुंबोदों बियो रावबो दैदेनगिरिफोरा बै जायगायाव सहैनानै बुङाखै पार्टी जानानै बियो थांनानै बुंहैदों बै समाव एनडिएफबिनि सल्युसन नर्थ इस्टनि बाथ्राखौ बियो रायखाङो होदाव बुङोमोन दिनैबो थिक आसाम एसेम्ब्लिनि गेट मोखाङावहाय दिनैहाय मा जोंनि बायखोन्दा नेरसोननि खुन्थियाखौ दिनैहाय सार बिश्वजित दैमारिया गायसननो थांगासिनो दङ बे आंनि राव नङा सार बिश्वजित दैमारिनि किन्तु जोंनि गोबां समावनो एमएलए जाबाय मन्त्रि जाबाय बेफोरखौ गोसोखांफेरदोंमोन ना आरो बिश्वजित दैमारि सारा नैबे आसाम एसेम्ब्लि सिङावहाय मोनफा नेम प्लेट लिरनानै दोनजोबदों बर' रावजोंबो लिरनानै दोनदों सोर एमएलएनि रुम बियो सोर पार्टीनि बबे पलिटिकेल पार्टीनि इउपिपिएलनि ना बिपिएफनि बेफोरखौबो बर'नि नामजोंनो फ्लेटखौ लिरनानै दोनजोबदों तो जों बाखनायथाव होननांगोन बेफोरखौ तो दिनै स्टेटफोर बायदियाव आसाम एसेम्ब्लिफोर बायदियाव जों बर' रावजों बुंनो मोननायानो बेसेबां देरगाथाव तो जोंनि नेक्स्ट एमएलए मन्त्रि बिथांमोनासो मा खालामलाङो दिनैहाय सार बिश्वजित दैमारियाथ' दिनैहाय बुंथिगिरि हिसाबै बेसेबां गोबाव थागोन जों बेखौबो साननो गोनां बारा गोबाव थायाबो जानो हागौ बेफोरबायदि तो जों सार बिश्वजित दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों एसे खोनासंनानै लानि तो बुंनांगौ जेबो गैया जों जेसे हागौ जोङो खामानि मावनांगौ बर' रावा माने अलरेडि दा आसामनि अफिसियेल राव असमिया राव थाखानायखाय लोगो होननानै बुङो
अदेबानि लोगो होनोबा समान समान असमिया रावा जि मर्यादा बर' रावाबो एखे मर्यादा नाथाय बेखौ जों बाहायनायनि सायावसो नङाबा बे लिरनायल' जानानै थागोन आरो ओंखायनो आसाम आयेन आफादाव आं जिहेतु बुंथिगिरिनि बिबानखौ रुजुनदों बे हिसाबै आसाम आयेन आफादाव आङो असमियाजों लोगोसे बर'खौबो समान समानै बाहायफादों आरो बियो जोंनि थाखाय गोनांथि दं नङाबा मोनसे रावा खालि अफिसियेलि नटिफिकेशनजोंल' गनायथि मोनोब्ला बे जेबो मुलाम्फा गैया जों जुदि बेखौ बाहायाब्ला आरो बाहायोब्ला जों बर'फ्रानो बाहायनांगोन दा जोबनायाव बिबाना थाबाय जोंनि मानाव गेदेर एमएलए बिथांमोननि आरो इयुन जोलैफोरनि इयुनाव माबोरैहाय बर' रावखौ अफिसियेल हिसाबै बाहायबाय थानायाव बिथांमोना गावसोर माने गोसो होलाङो बिबान लालाङो बर' रावजों बुंलाङो आरो बिनि सायाव जुदि आसाम आयेन आफादाव माबाफोर गुरुत्व गैया खालामनानै बर' डिपार्टमेन्टखौ जुदि माने लोरबां खालामनो नागिरदोंबा बेफोरखौबो जोंनि इयुननि एमएलएफ्रा बिनि स्पिकारखौ आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरखौ बुंनानै बर' रावखौ समानै बाहायहोलांबाय थानो हानांगोन आरोखि होमब्लासो बर' रावा अफिसियेल राव हिसाबै जि गनायथि मोनदों बे मोगथाङाव जोंनो खामानियाव फैगोन आङो मोनसे डिजाइन खालामहोदों जे जोंनि आसामनि जिथु मा होनो बेखौ जारिमिन बे जारिमिननि गुदि माने बाथ्राफोरखौ बांसिन मानसिफ्रा माने गोसोआव लाखिया सावराया बे आसामनि थागिबि मानसिफ्रानो जाहैबाय कसारिफोर आरो कसारिया सोर होननानै बुङोब्ला बर' डिमासा सन'वाल दिनैहाय लालुं बा तिवा राभा गार' माने देउरि मेस बा थेङाल माने बे गासिबोआनो माने हाजं बे कसारिफोर आरोखि गतिके मा होनो बेनि जि खुंथाय बे खुंथाया जोंहा लिरनाय गैया आरो लिरनाय गैयैनि थाखाय बेफोरनि बायखोन्दा नेरसोनफ्रा दाबो दङ बेखायनो बेखौ जाहाथे जोङो सनमान होयो आरो जों जेब्लायबो बिनि गेजेरजों मोनथिनो हायो जे बे आसामा माब्लानिफ्राय दं आरो बे आसामा सोरजों सालायबोआ सोर रायजो जाबोआ ओंखायनो बे कसारिफोरनि जि बायखोन्दा नेरसोन डिमापुरनि आरो मोनसेया जाहैबाय कामाख्या मन्दिरनि जिथु आर'नाइ आगरनि स्ट्राक्चारमोन बायनानै दङ बे स्ट्राक्चार बे मोननैखौबो आसाम आयेन आफादनि गेटआव दा गायसननायनि राहाखौ लानाय जादों आरो बे सप्तासेसोनि गेजेरावनो माने नभेम्बरनि गेजेरावनो बेखौ बेखेवनाय जासिगोन आरो अरायबो आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव बर' रायजो जानायनि कसारिफोरनि रायजो जानायनि बे बायखोन्दा नेरसोना मानसिफोरनि नोजोराव गोलैनाय हिसाबै माने गसंनानै थाबाय थासिगोन बे सप्तानि गेजेरावनो जोंनि बायखोन्दा नेरसोननि जिखिनि खुन्थियाना अराय सम थाबाय थागोन होननानै सार बिस्वजित दैमारिया हयतोबा खोनाखाबाय नोंथांमोना बुंखालांबायबो थ' गोलाव बाथ्रा खालामनो सानाखै गोलाव खोथा बुंनो सानाखै आं बेखौनोल' बुंगोन जोंनि बर'नि एमएलए मन्त्रि ना बिथांमोना बै एसेम्ब्लियावहाय बर' रावजों बुंगोन ना एसामिस रावजों बुंगोन ना इंलिसजों बुंगोन दा सार बिस्वजित दैमारिया जोंनि बर' रावखौ एज ए एसामिस रावजों समान समान होननानै बुंलांबाय दा हिसाबै जोङो जोंनि आसामिस अखमिया मुस्लिम बा गुबुन गुबुन मानसिफोरखौबो जोंनि रावखौबो फोरोंलांनांगौ दायित्वआ नों आंनिबो दायित्व दं होननानै आं सानो खारन आं बर' होननानै बुंना लाबाय थाबाबो जाया जोंनि बर'आ ओइट सिडिउल हाबबाय होननानै बा जोंनि बर' रावा ओइट सिडिउल बा इदि माबायावहाय मर्यादा मोनबाय होननानै थिफुदला खालामबाबो जाया नोंनि लोगोखौ नोंनि खाथियाव थानाय मानसिफोरखौबो बर' राव फोरोंनाया बे नोंनि दायित्व होननानै आं सानो जोंनि बै दैदेनगिरिफ्रा आं एसामिसखौ स्पष्ट रोंगौ होननानै नोंथांमोना अखमियाजों बुंलांबाय थाबाबो जानाय नङा नों बै नोंनि लोगो बर'नि मन्त्रिफोर बर'नि दैदेनगिरिफोर एमएलएफोर नोंथांमोनाबो नोंनि लोगो एमएलएफोरखौबो बा नोंजों थाफाग्रा आगदा आगसि थाफाग्रा बिथांमोनखौबो बर' राव फोरोंनांगौआ नोंनिबो दायित्व थाहैबाय थ' जिखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि